आच्छा गुमै जानाय लोंनायफ्राबो बारा थिग जायासै हनै माथो बोथोराबो अखा हाहां हाहां आं थाबैनो दोनलांसै नामा गुमै नोंखौ दा नङाबा आंहा फैफिननायाव दिगदार जागोन औ जायो थाब थांनांसिगोन नङाबा दा नोंहा फैफिननायाव जारला जागोनथ' आरो आइखौ दा समबाराव थिनहरदे आदा औ जागोन जोंना बाबुआ खालि बिबैखौल' रायखांथारो गथ'आनो बिबैखौल' फैजानो लुबैखाथारोलै बिमा बिफाखौनो नाङा बेनो औ जायो बिदिबा थांसै नामा बैनाय औ गुमै जायो आंहाबो गारिखौ बेयावसो लांखानांगौ लोगोनाव थ' होमबालाय थाथ'दो बिनानाव नै बिफा सिनि आरो जाग्रा एसे लाबोफाहाय बावबोगोन लाबोफाखा दे मैथा सिख्ला थाव गुबै मैथा सिख्ला थाव गुबै मैथा सिख्ला थाव गुबै मैथा सिख्ला वा मासि गरम गरमलै मा खालाम सानखोलै बेखौबा हाब बोरैबा गथ'फोर गेलेनानै गोग्लैबायबा मा जाबावनांगौलै थोस नै दाना जालायबाय दा मा बुङामोन आंलाय मा बिहरामोनलाय थैबायलै दाना बावबाय मा बुङामोनब्रा आंलाय माबा मोनसेथ' बुंबोथारदों आं लामा लामा थैबायलै दाना गोमाबाय मा जाखो बेलाय मानो थाबाय थाखो मा लाखिफैलायखोब्रा बेलाय थालाव थाल सोंब्ला मा खिन्थाबावनोलां बेनोलाय माबासो बावखाथारलायबायलै बेनदेन र' सोंनां ओइ आदा बुसा मा जाखो मा नागिरदों ना माबाफोर गोमादों थगायनोसैलां औलै आं मनायाव लाबोथारदोंमोन बहा थाबोखोथाय गैला माथोमोन बेलाय मनानिफ्राय थाबोलायनाय माबालै फंबाय नोमबाजैया हाथायाव थांनो थिनहरदोंमोन नालाय आंबो मनायावनो लानानै फैखाथारबायमोनलै माथो जाखो बिदिबालाय मनायाबो माथो नोंनि आखायावनो दंखाथारो बाथ्राया बिदि नङा फंबाय बाथ्राया जादों बे मनानि जिनिसासो होमबालाय मनानि जिनिसा गोमाबाय ना माथो जाखो होद मा बुंबावनांगौ जाखोब्रा बेबो नङा बे मनायानो गावनि जिनिसखौ बावबोबायना दानो जाथारनांगौ होनदोंमोन नोमबाजैया जानायनि सिगाङावनो गैलाना हाब आदा मनायाव हाबखानाय बुस्थुआ बावबोबायबाथ' गोमाबायना बे मामोन आदा बेलाय ना फैसामोन बोरो मनाया फैसा नङालै फंबाय हाब फैसाखौ आं मानो मनायाव लानांगौ जाखो नै बावसो दं बेलाय होमबालाय माथो आदा फैसाबो नङा आरो खोन्थानोबो रोङा नङालै फंबाय बे मनायाव लाबोनो होननानै नोमबाजैया खिन्था हरखाथारनाय बोरै जाखोथाय गैया दा आंसो बावबाय हाय जायालै नोंजोंबो डाक्टारनाव थांनो नोङो डाक्टारनाव मेम'रिफ्रा बुरजा जाना लाहैदो गासिबो गोसोआव थाजोबनायनि औ फंबाय बिदिनो खालामनांसिगोन आङो नङाब्ला उफाय गैला दे थाथ'दोलै आदा नोंहा गोसोखांबाय थादों नोंहा दा आं गोसोखांबावनो फंबाय नङाब्ला दा नोमबाजैजों जारि जाखागोन आङो दे आदा बारग'बायलै थगायनानै लामा लामा गोसोखांलांफिननोसैलां ओइस एमनो माब्रैनि गस्लासो बेलाय खेबसे सुबानो गाजोबो नाम्बारानो हामानोथ' एफा गोबाव जाया गारिया नागिरफैदोंमोन होबोखाबानो जाबायमोन है लामा ससेयाव आदा बुसाखौ लोगो मोनबोनायाबोलै ओमफ्राय बावनो रायलायनायाव एसे लेट जाबाय माबा मानसियानो मा जाखोथाय
माबा मानसियानो लामा लामा बखिलाबायग्रा बावबोलाबायग्रा जाखो ना माखोथाय ओमफ्राय गारियालाय होनदां गारिया गारिखौ होबोखाबायलां ओमफ्राय बोरो आं सिनि बिहरनायालाय सिनि आइया मालायखौसो लामा लामा बखिग्रा बावग्रा जादों होनबाय दाना गावहानो जाबाय मा जालांखोथाय मानसियानो मा बिहरामोनब्रा एसे नायलाबाय थांसैलां एसे गोसोखांफिनो खोमा बावनायानोथ' मा बुस्थुखौ बावखो आङो दा माखौबा लांफ्रांगोन गन्डगोल जाहैगोन बावनो गोसोखांथावथाव नायफ्लाबाय थाथारनोसै आं फैसायाथ' दंथारो मा लांनो थिनामोन बेसो माबा नायबायसो थाबाय बेबो सोंबावसिगोनसो नामाब्रा माथो जिरायनानैसो थाफैबाय जेबो नाङा नामा बेनोलाय जिरायलायनानै माखौ इसिबां मा नायबाय थाखो बेलाय माथो जेबो लायासै ओइ आदा मा जाखो माबाफोर नांगौमोन नामा नङा फंबाय माखौ लांबा नोंबा जे मोजां मोनगोन बेखौसो सानबाय थागासिनो दङ आं हाब नंगौना नङालै माथो माबा जानानै फैनाय बायदि दंखाजोबो फंबाय थाव संख्रि बानलु हालदै मस्ला आलु सिन' पाउडार मा नांगौ गासिबो दंखाजोबो नोंनि दखानावसो मा मा गोदान मुवा दं बेखौसो नायगासिनो दङ आं ए दे आदा दे नंथारालै बेन्दों जाबाय थगायजालायबाय आंजों बेबो है बिनि दखानावबो बारा गोबाव थाजामानाय नङालै दानो माबा माबिसो सोंलाबाय थागोन लासैनो ओंखारलांनायनिसो खायदा बाहायलांसै आं होद नायबाय थाथारबायलै मैगं बाजारावसो थांलाबायनोसै आं होद फंबाय थाथ'दो आंना नांगौआ नोंनाव गैया बै दस्रा दखानाव नायनायसै माबाफोर मोनो खोमा दे आदा दे माबासो लांनो फैखाथारदोंमोन बे बावखाथारबाय थगायलांबाय आंखौ थोत्स आदै मैथा सिख्ला बेनो ओइ बाजै बेनो बेसेबां बेलाय हरदो होमबालाय बेखौ हरदो हा बहा थांखो बेलाय बोरायालाय नै बोराय बाजाराव एसे थांफैलाय हो मा जालायखो नै मैगं थाइगं लायफैदोहाय जेबो गैथारा हा माथो मैगं नांगौ जालायखो माथो नांगौ खिनानै गासिबो दंखाजोबो बारियाव दंनायखायसो नोंनि मावनाया
नै माथो बोथिसेबो मोजांखौनो मोनजाफेराखैलाय माथो दैलांनिखौ मेसेङाव मेसेंनिखौ दैलाङाव आबाद मावग्रा नोङो माखौथो मोनजाफेरदों मैगं नालाय मैगं माथो दैलां मेसें थालायनांगौ फालाय उल्थाजोब मानसियानो दा माबा मोनसे लायनो थिननायखौ बावला जोबहै लायगोन बियो मामा लायफै नै दा संनो आंहा सानजौगोन हामा माथो नांगौ जाखो दे मा नांगौ बुंखादो लायनोसै आं मैथा सिख्ला खावसे केजि थाव गुबै खावसे लिटार लानानै फै हाब मा खावसे खावसे जालायखो ब्रा नोंनालाय बेबादि फुरा बिहरैखायनो गासिबो बावहैजोबो आं नाम्बार थांदो संनायाव गोबाव जायो आंहा मैथा सिख्ला होनदोंमोन नामा खावसेल' आरो थाव गुबैबो हाबाब मा जाखो बेलाय खावसे केजि होनदों खावसे केजि थाव गुबैयाबो बिदिनो गोदाव सोराव बावसिया हामा जाबावगोनहाय बे बोरायजों